बे समाव पाकिस्तानाव बिग्रायारिफोरनि अरा जोंब्लावगासिनो दङ। फिन पाकिस्ताननि बुलिस्तानसिम थांनाय गंसे रेलगारिनि सायाव गाग्लोबदों। रेलवे पुलिसा फोरमायनाय बादिब्ला पाकिस्ताननि खोला-सोनाब सिन्धु प्रभिन्सआव थांनाय 7 अक्ट'बर खालि रेलवे ट्रेकआव बमा बेरफ्रुनाय जाथाय जादों। बे गिख्रंथाव जाथायाव गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों आरो गंबा दाब्बाया रेल लामानिफ्राय गोग्लैदों। नंगौ, पेशावरसिम थांनाय जाफर एक्सप्रेस ट्रेनखौ फिन बमाजों गिख्रंथावै गाग्लोबदों। बे जाथायाव जोखोम जानाय दावबायारिफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो। मिथिनो मोननाय बादिब्ला जाफर एक्सप्रेस ट्रेनखौ पुलिस उदखारिफोरा गाग्लोबदों। नंगौ, पुलिस लिबारेशन गार्डआ बे गाग्लोबनायनि दायखौ लादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि पाकिस्तान अकुपाइ काश्मीर थामहिनबा POK, बुलिस्तान, गिलगित, बाल्टिस्तान आरो सिन्ध मोनब्रै ओनसोलफोराव सुबुंफोरा सरखारनि खान्थि आरो रौनियाफोरनि गाज्रि खामानिफोरनि हेंथायै बिग्रायगासिनो दङ। POKआव सुबुंफोरा सेहबाज सोदोबनि खान्थिफोर, बेसेन बांनाय आरो साख्रि गैजायै एबा बेकार जेंनानि हेंथायै लामायाव सोमावसारदों। सेप्तेम्बराव जागायनाय हेंथा सोमावसारनायनि समाव रौनियाफोरनि गुलि गावनायाव गोबां सुबुंफोरा जिउ खोमानांदों आरो गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादोंमोन। आर्मिनि एक्सनफोरा दावराव-दावसिखौ गोख्रों खालामदों, जायनि जाहोनाव बुलिस्तानाव फिन खेबसेबाव हिंसायारि बिग्रायखांनाया सोमजिदों। बिनिनो फिथाय महरै जाफर एक्सप्रेसआव गाग्लोबनाय जाथाया गिख्रंथावै नुजाथिदों। केवटा आरो पेशावरनि गेजेराव सोलिबाय थानाय जाफर एक्सप्रेसआ थांनाय दानफोराव गोबां खेब गाग्लोबजानायजों मोगा-मोगि जानांदों होननानै मिथिनो मोनदों। थांनाय मार्च दानाव जाफर एक्सप्रेसआव गाग्लोबनाय जाथाया बयनिख्रुइबो गिथावनासिनमोन होननानै सुलुङा फोरमायदों।